वाव दै सिलांफोरा हरनानै गोजोननाय दंबा हर आं बेखौ सानो माने आंनाव हले बिदि गैया माने आं सोरखौबा गाज्रि बुंनानै आंनि गोसोखौ माने गोजोननाय लानाय बिदि गैया माने आंनि आर.एम. मोसाहारी चेनेलाव नोंसोर गासैबो बरायना लालायबाय लोगोफोर दिनै माने अरुणाचलावसो दंफैखायो नालाय मैगं थिलि नायनो फैदों नै लोगोफोर हाइजें जुखाम अनेक रोखोम गायदों बेहाय माने ओरैबायदि डेन्जार गायदों माने मा नांगौ सेस नायबे सेस मैगं गोजा माने लाव दङ खुमब्रा दङ जोगोनार दङ माबा थाइबेंआबो अनेक रोखोम दं माने जों जाग्रा थाइबेंआ बेनो माने गोजाबो दंलायलायो बे जायगायाव सेस मैगं गायनाय गोजायो माने फानलु गिदिर जाद दंना बेखौबो गायदों माने नाना रोखोम गायजोबदों माने बेहाय नै सेस माइ खिथि फानलु गिदिरफ्रा रानलाजोब्बाय अबावबा नै रानजोब्बाय लोगोफोर फानलु गिदिरा बबेबा फिथाइ थायनायानो जारलासोना लाइबो गायदों मुला सेस बिदि गायजोबदों माने नायना लानो हागोन खामानिबो मावफैदों मानसिफ्रा सोंनि र' आं भाभी जी पानी कहाँ से लेते हैं? ये सामने का है पहले हम लोग पीने वाला वही है ना ठीक है दै लायनो थांनो नागिरदों लोगोफोरजों गरमथार बेहायबो अरुणाचलावबो ओरैबायदि गरम ना जों माने मारसां होनो ना जोंनि जायगायाव जारिबो होनो सोरबा सोरबा अनेक रोखोम होनो बेखौ माने गोजाबो नुगोन र' आं नोंसिनो देखायगासिनो थाइबेंआबो नुवाखै गोथां जादबो दं बेहाय नै गोथां गोथांथार नै बिलाइ सिङाव जोंना माने एसे फुस्लां फुस्लां जायोना बेबायदि बे जायगायाव माने ओरैबायदि डेन्जार ना नुवाखै खिथियाव माने बेखौ नै इंग्रा ना मा होनो इंग्रा दंफां जुखामा नुवाखै ओरैबायदि जादों माने अनेक किसिम गायदों बे लोगोफोर बरिया दिनै बेरायफैजेनबाय माने दिनै खामानि सामानिबो मावनाय जायाखै ओरैनो माने खिथियाव फैफादों माने नै जोगोनारफ्रा ओरैबायदि बरियाना माने नायना ला लोगोफोर अरुणाचलावबो माबायदि थाइबें नुवाखै नै थाइबेंफ्रा बरिया गायदों माने थाइबें गोजानि थाइबें बायदिसिना एकदम माइ गायदों माने माइखौ गायसै बे जायगायाव बेहाय माने नै अखा हाबा जिरायनो थाखाय केम्प बानायदों मालाय नै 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 जोंनि जायगायाव जारि होनो ना जारिया नुवाखै मा सिस्टेम बे जायगायाव लोगोफोर भिन्दि सिन्दि अनेक रोखोम गायदों माने बेहाय नै खालि माने मैगं थाइगं बायदिसिना खुमब्रा जोगोनार सेस मोनजोब हाजोआनोथ' नै जेरै मेरै हाजो माने लोगोफोरनि माइ थिलिफ्रा नुवाखै लोगोफोर वाव दै सिलांनो फैदों लोगोफोर आंबो मानोना साननैसो ब्लग भिडिअ'ल' लाबोबाय थागोन मालायनि बायदिसिना भिडिअ'फोरखौ माने मोजाङै बुंबाबो माने उल्था जायो माने भिडिअ'फ्राव जों गासिबो माने गाज्रि बुंनोबो हाया जायो माने सोरखौबाफोर एसेसो माबाफोर बुंनाय बायदि जायोबाबो गाज्रि जायो माने आरो सोरनिबा थाखाय मोजांबाबो गाज्रि जायो मानोना सासे मानसिखौ 100 जनाव माने 50 जना हाजार गाज्रिबा मोजां मोनखायो आरो 50 जना माने मोजां मोनखायो नालाय ओंखायनो माने सोरनिबा थाखाय माने सोरनावबा एसेसो माने बुंफ्लांनाय जायोबा सोरनिबा थाखाय गाज्रि जायो आरो सोरनिबा थाखायबा गाज्रि बुङोबा माने मोजांबो मोनग्रा थायो आरो सोरखौबा मोजां होनोबा सोरबायदि गाज्रि मोनग्रा थायो माने आंनाव दाख्लै साननैसो माने बेबायदिनो भिडिअ बानायनायाव माने मानसिफोरनि भिडिअ बानायनायाव अनेक माने कमेन्ट गाज्रि फैथारदों नङाबा आं रावनिबो नामबो लाया माने बेबायदि नाम लालायनानै माने बांद्राय बे थांखि मानसिफोरखौ बुंनायाबो मोजां नङा नालाय ओंखायनो आं रावखौबो जेबो बुङाबो जाय मानसिया माने बेबायदि कमेन्ट बायदिसिना गाज्रि हरनानै गोजोननाय दंबा मालाय गोजोननायखौ लाथों बेबायदि सानो आरो आं रावखौबो गाज्रि बुंनो हाया होनबाबो माने आं मोनसे खावलायखायो मानसि नायै मानसि कमेन्टफोरखौ हर सोरबा बायदिया माने फेक जिमेल खुलिनानै कमेन्ट हरनायावबो एकदम माने मालाबा समाव खैफोद फैनो हागौ आं बेखौनो माने लोगोफोर नोंसोरखौबो खावलायखायो जोंफोरखौ माने कमेन्ट गाज्रिब्लाबो एसेबां जेबो नङा जों माने
रावखौबो जेबो सानाबो जाय मानसिया माने कमेन्ट गाज्रि हरनानै गोजोननाय दंबा हर आं बेखौ सानो माने आंनाव हले बिदि गैया माने आं सोरखौबा गाज्रि बुंनानै आंनि गोसोखौ माने गोजोननाय लानाय बिदि गैया माने सोरबा खैफोदाव गोलैबा माने आङो बेखौ फैसा थाखाजों मदद नङाबा माने खोथा बाथ्राजों माने मदद होनो सानो आरो ओंखायनो माने बिनि थाखायनो जोंफ्रा माने गाज्रि बुंजानो नागिरो माने कमेन्टफ्राव बिराद गाज्रि गाज्रि होनो लोगोफोर आं बेखौनो खावलायबावो माने जानला मोनला अयथासार गाज्रि गाज्रि कमेन्ट दाहर मानोना नोंसोर नुबाय थाखाबाय जानो हागौ सोरबा बायदिया माने कमेन्टनि थाखायबो जेल जानांलायनो जायो माने बेखौनो माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने लोगोफोर एकदम रिकुवेस्ट खालामो नङाबा आंनि थाखाय नङा माने नोंसिनि थाखायसो मालाबा समाव नोंसोर खैफोदावबो गोलैनो हागौ बिनि थाखायसो आङो माने नोंसोरखौ खावलायखादों लोगोफोर मानोना जेब्लायबो माने सांग्रां थानांगौ जों माने माने अलखदाव गोलैजानो बायो जोंनि बर' फिसाफोरखौ ओंखायनो जों माने सांग्रां हरबाय थायो माने बिदि सांग्रां हरनाया माने सोरनिबा थाखाय माने गाज्रि जायो माने मोजां बुङोबानो गाज्रि जायो ओंखायनो नोंसिनि खोथा आं बुंनाया माने खोथाया गाज्रि जायोबा नोंसोरो माने कमेन्ट गाज्रि गाज्रि हरबाय थानो हागोन मानसिफोरनो उनाव नोंसोर माने जेब्ला जायो होमबानो नोंसोर बुजिगोन मानोना जेसेखि फेक जिमेलजों नोङो कमेन्ट हरा गाज्रि गाज्रि मानोना इनकाउरि खालामबा नोंनि बे नाम्बार ओंखारहैखायो नाम्बारखौ माने इनकाउरि खालामनो हायो बबे नाम्बारजों माने फेक जिमेल खुलिनानै माने बिदि कमेन्ट हरदों बेखौ माने नायनो हायो आजिखालि जुगावथ' माने मिथिखायो गाव गावबो नायनो हानाय केपासिटि दंबावोसो आरो नों बबे जायगानिफ्राय गाज्रि गाज्रि नोङो फन हरना रायहरबाबो बेखौबो नायनो हानाय केपासिटि दङ लोगोफोर बेखौलाय मिथिखा ओंखायनो आं माने नोंसिनि थाखाय मोजांखौसो होनदों माने आरो आङो साननैसो नुगासिनो माने आं रावनिबो नाम लाला माने मुंबो लाला मुं लालायनाया मोजां नङा माने ओंखायनो आङो बेखौसो बुंगोन माने माबानाय मिन्स खालामनानै माने गाज्रि माने बिदि मालायनि भइस सोनानै माने गाज्रि माने भिडिअ बानायना होगासिनो लोगोफोर बेबायदि खालामनाङा मानोना खैफोदा फैयोबा हमथानो हानाय नङा आं सानो माने जोंनि बर'फोरबो नंगौना नङा आं बेखौबो डाउटबो खालामो आजिखालिथ' माने गासिबो बर' भाषा रोंफ्रामजोब्बायानो ना मालायफ्रासो माने बेलेग हारिफ्रासो बिदि बर'नि नाम लानानै माने फेक माबा जिमेल खुलिनानै बिदि कमेन्ट हरो ना मायो आं बेखौ बुंनो रोङा माने आंथ' सानो माने बेलेग हारिफ्राबो आजिखालि जुगाव माने बिदि फेक जिमेल खुलिलाबायनानै माने कमेन्ट गाज्रि गाज्रि हरो आं दाख्लैनो माने न'निफ्राय फैथाबा ओरै माबा सहराव गगामुग जराव लोगो मोनबोदों बेखौ माने मानसियाबो अख्राथार माने मा जाथिथाय मोनथिया माने बर'बो जि रोंगौ माने रायलायनो एकदम जोंबायदि बर'आनो रायलायो बियो माने एकदम माने क्लियार रायलायथारदों बर'खौ ओमफ्राय मानसिया मा जाथि आं बुंनो हाया माने बेफोरबायदिबो थायो ओंखायनो माने कमेन्ट हरग्राखौ माने बर' हारियानो हरदों होननानै माने जानला मोनला इउटुबफ्राव रायनाङा माने बेलेग हारिफ्राबो आजिखालि जुगाव माने फेक जिमेल खुलिलाबायनानै बिदि कमेन्ट हरो लोगोफोर ओंखायनो माने जोंनि बर' हारिफ्रा बिदि गाज्रिबो बुंनाङा माने सोर अनेक आजिखालिथ' बर' भाषाखौ अनेक मानसिया रोङो माने ओंखायनो बेबायदि बुंद्रायनाङा आं बेखौ माने इउटुबारफोरखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायो आं माने मेगनजों नुनायखौसो होनदों दे लोगोफोर आरो बे मानसिया माने अख्राथार माने जोंनि बर' हिन्जावफ्रा माने बर' होननानै माने बे मानसिखौ माने दरखंआव उन्दुना थादों दे बे मानसिया आं भिडिअबो खालामाखै माने हामा नालाय मालाय गावनि गोसो बायदि मावनाय मानसिफ्रा जोंलाय माथो बिदि खालामबाय थानो माने दरखंआव जिरायना दंमोन जोंनि बर' हिन्जावफ्रा माने आं सिगां भिडिअ होखादों माने एम्फौ बायदिसिना फानबोदों माने आंजोंनो जिरायलायनायसो रायलायबाय थादों माने मोजां गाज्रि बिदिनो दुखु सुखुनि रायलायदों माने बे समाव माने बे बर' हिन्जावफ्रा बाबु बिदि मोना दरखंआव जिरायनाङा गोलैबायगोन बाय माने उल्थासो होनो माने बे एख' जाया होनबाय थायो माने जेबो जाया होनबाय थायो माने होनबालाय गावनि गोसोनि खोथा होनना माने एसे बर' हिन्जावफ्राबो मिथिखागोन खोमा माने बर'फोर नङा होननानै होमबाबो माने बर'खौ बिराद रोङो आरो बिदि मानसिबो थायो माने ओंखायनो कमेन्टआव सोरबाफोर दा गाज्रिबो कमेन्ट हरो सोरबा बायदिया माने बर'नि मुं लालाबायनानै ओंखायनो आं जायफ्रा माने इउटुबारफ्रा बांद्राय गाज्रि होना माने आजिखालि जुगाव फेक जिमेल खुलिलाबायना बिदिनो कमेन्ट हरो आरो बेबायदि होननानै माने कमेन्ट हरग्राफ्राबो अयनायदाय माने गावनि हारिफोरखौ गाज्रि माने बुंनाङा जाय माने गावनि हारिखौ अनग्रा बिसोर माने बिदिनो बुजायलाङो माने फोरमायलाङो गावनि गाव मोनबोनाय बुस्थुफोरखौ माने सोरबायदिया माने खोन्थाना होयो माने बेखौसो माने बुजायो माने ओंखायनो माने अयनायदाय गाज्रि होननाङा माने कमेन्टफ्रावबो बर'फोरबो आरोना बर' नङाबाथ' बर' नङासै आं साननायाव माने बर'फ्रा खालामा बायदिबो मोनलायलाङो आजिखालि जुगाव माने बेलेग हारिफ्राबो खालामो नामाबो सानलाङो माने
होमबाबो आं रावखौबो एसेबां गाज्रि बुंनो थाङा माने मानोना जाय कमेन्ट हरग्रा बेखौथ' आं दहाय सिगाङाव बुंखादों माने आजिखालि जुगाव माने जिखि नाम्बारजोंनो फेक जिमेल खुलिलाबायना माने कमेन्ट हरो माने बारा गोबाव नाङा माने इनकाउरि खालामनो दसेनो इनकाउरि खालामनो हायो होननानै खोन्थागासिनोखा आङो ओंखायनो नोंसोर आंनिखौ बुंनाय खोथाखौ बुजिखाबाय जानो हागौ आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला माने गोलाव खालामला लोगोफोर आंनि बुंनायफ्रा सोरनिबा थाखाय गोरोन्थि जायोबा माने गावनिनो बर'नि इउटुबार होननानै माने निमाहा होबानो जाबाय माफ होबानो जाबाय मानोना आं मोनदांनाय बुस्थुखौसो माने नोंसोरनो फोरमायना होदों लोगोफोर आं नुनाय मेगनजों नुनाय माबायदि जालांदों बेनि थाखायसो आं नोंसोरनो फोरमायना होदों बेनि थाखाय आरो आंनि भिडिअखौ नोंसोर मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामलाबायना होबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर आरो बेल आइकन घन्टाखौ एकदम प्रेस खालामना ला लोगोफोर बेबायदिनो अरुणाचल जायगाखौ माबायदि नोंसोरनो देखायबाय थायो बेबायदिबा एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर जै बर' हारिनि